गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम गोजोननाय जासिहरग्रोबाय। जों थुलुंगा एकाडेमिनि फोरोंगिरि स्टाफ आरो SMC आरो गासै फरायसाफ्रानो जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना देग्लाय बोसोर 2022 मायथाइनि SSLC आनजादाव थुलुंगा एकाडेमिनिफ्राय सा 15 जन फरायसाफ्रा गासैबो उथ्रिसारनो हाजोबदों। सेथि थाखोआव सा 10 फरायसाफ्रा उथ्रिसारनो हादों आरो सा 5 फरायसाफ्रा नैथि थाखोआव उथ्रिसारनो हादों। बे सेथि थाखोआव उथ्रिसारनाय फरायसाफोरनि मादाव सासे फरायसाया गासै 86% थामहिनबा डिस्टिंक्सन लानानै मेट्रिकखौ उथ्रिसार जानो हादों आरो सानै फरायसाया स्टार मार्क लानो हादों। जोङो बेनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों गोसोआव। आरो फैगौ 2023 मायथाइयाव जानो गोनां मेट्रिक आनजाद बेवहायबो जोङो 100% जोंनि फरायसाफोरखौ सेथि थाखोआव उथ्रिसारहोनो जों नाजागोन। मा बेचनि फरायसाफोर? बिसोरो नैथि बेच। फरायसाफोरखौलाय मा बुंनो सानो? बे देग्लायनि मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनाय आरो नैथि थाखोआव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय जाबाय। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SSC, बेंक PO, बेंक क्लार्क, बेंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, AAO, ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360